आफा बिसोर बिमा फिसा उन्दुलांबाय आरो बेवाइफोरा गोजानावसो टेम्पु लानानै थांदों। मोजाङानो आइ। बिदिब्ला नोंसोर मोनसे खामानि माव, थाबैनो जुदा जादो। नङाब्ला नोंसोरनि धोन सम्पथिया बे फाग्लिखौ नायनायावनो सब जोबलांजोबगोन। उनाव नोंसोर लंथं थंसो जागोन। बेनोथ' जादोंलै आदै। आदायाथ' आरो बुंबावदोंसो बिनानावखौ फिसाय गारनायनि उनाव बिमा फिसा सानैबो जोंजोंनो थाथोंसै होननानै। हाबा बेलाय बोरै जानो? जोंनि हालामाव हाबा हरनाय हिनजाव मानसिखौ सोर न'आव दोनफैदोंब्रा? नंगौथ' आरो। नोंसिनि खोमा फारनैखौ आंनो नांगौ। ओरै फै। थुब्ला। मोजां आइडिया। धनस्रि, जों गाबोननो गंसे गारि भारा लानानै तेजपुरनि फाग्ला फाथकआव गावदांखौ दोनहरनांसिगोन। आरो 2 नम्बरा जाबाय हाथरखिखौ किडनेप। आरो 3 नाम्बारा जाबाय जुदा जानाय। मोनाबिलि सानबाय थानानै जेबो मुलाम्फा गैला। थोंजोंनो देरसांनि न'आव थांनानै फाथैलाय बिसिनानै दैजिरि बिनानावखौ न'आव लाफिननांगौ। नङा, जों देरसांजों सावरायग्रोनांगोन। इउ आर राइट मोनाबिलि। देरस्राङा हिन्जाव गेदेरखौ गारनानै उन्दैजोंबोथ' थानो हायोना। हेलो तेजपुर मेंटल हॉस्पिटल। मेंटल हॉस्पिटल। हमें एक पगली लोई जा रहा है। नङालै ले जा रहा है। ओ ले जा रहा है। हमें गुडुली पाई रहा है। गोदुली नङालै सामको सामको। ओ शामको पहुंच रहा है। यस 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 थैंक यू। सोलोंदोंसोंथ'। नंगौना नङा? नोंसोर जोंनि न'आव। आदा, नों जेबो गिनो नाङा। जोङो रायजो राजाजों सावरायलायनानै गावदां बिनानावनि मोजांनि थाखाय मोनसे थांखि लानाय जादों आदा। थांखि माने बेवाइफोर गावदांखौ तेजपुरनि फाग्ला फाथकआव हरनो नागिरदों। ओइ बेवाइफोर, आंनि बिनानावखौ बिदि तेजपुरनि फाग्ला फाथकआव दोनहैनो गोनां फाग्लि जायाखै। बे साननैसोनि उनावनो हामगोन। दानसोरां, नोंनि अननायजों गोथोनाय मेगना गावदांनि मोजां गाज्रिखौ नुनो मोनाखै। नों बुजियाखै। गावदाङा ओरैबायदि फाग्लि जाबाय, बे माब्लाबा गामिनि मानसिफोरखौ होसो होसो हरगोन। अब्ला नों मा खालामगोन? ओइ आदै, बेयो नोंनिसो साननाय। आंनि बिनानाव बिदि फाग्लि जायाखै। आं बिखौ लांनो होआ। दानसोरां, गावदाङा आंनिसो बिहामजो। बेखौ आं तेजपुराव हगार हरथारगोन। बेयाव बुंनांगौ नोंहा जेबो मोन्थाय गैया। बोरायफोर, सिगाङावसो बियो नोंनि बिहामजोमोन। नाथाय नोंनि फिसाज्लानि गाज्रि आखुनि थाखाय आंनि बिनानावा गावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै दिनै उदां जाबाय। ओइ रायजोफोर, बेहाय दावराव दावसि खालामनानै लाब गैया, मोनथिबाय? बेहाय जों जेसेबां गोबाव थागोन बिसोरनि दावरावा बारा जागोन। ओइ ब्रजेन, ओइ आदा, थां फाग्लिखौ लायना फै, थां। लायना माबार। फै माबार। Doluta, jangan sampai mabar. Tangkap, Sora, nangni aiku,
नोंनि बिमाखौ आं हमथाना लाखिनो हायाखिसै सना आमाय बे जायगायाव आइ थायाबा आं गाबै गाबै थैलांगोन आमाय सना गुमै सफैनाय गोबावानो जाबाय नामा? औ बैनाय एसे गोबाव जाबायानो दे। दैजिरे बैनाय औ आं फंनैसो बाथ्रा रायज्लायनो होननासो फैनाय जादोंमोन। गुमै नोंथाङा आंखौ गाज्रि मोननो नाङा। आं दिनै 1 मिनिटबो टाइम होनो हानाय नङा। मानि थाखाय? मानोना गावदांखौ आं दिनै तेजपुरनि फाग्ला फाथकनिफ्राय लायनो नागिरदों। मा बिदिब्ला गावदां आब'खौ तेजपुरावसो दोनदों नामा? औ दैजिरि। अ माय गड, आब'खौथ' बेबायदि फाग्ला फाथाव दोननो गोनां फाग्लि जायाखैमोन ना? देस्रां आंबो नोंजों थांफागोन आब'खौ लायनो। बेखौ आं रुमावनो लाबोनानै ट्रिटमेन्ट खालामगोन। र' 1 मिनिट। आंनि खाफालाव सिन्दुर नुयोब्लाथ' आब' आंखौ मोखाङावनो नायनाय नङा। आब'खौ मोजां खालामनोब्ला आंनि खाफालनि सिन्दुरखौ आं खोमोरनानै लाथारनांगोन। आं खोमोरनानै लाथारनांगोन। आदा ओंखाम ओंख्रि संखाजोब्बायमोन आङो। दा उखैबा खुरनानै जादो। नो साबिया। नांलायला दे बिनानाव, आं जाथ'लायला। नोंसोरनो न'आव थाला जेब्ला आंबो थांदिनि। मानो एसेबां आथुर जाखो गुमै? जेबो नङा दे बैनाय, उनाव फैब्लाथाय जालांसिगोन। दे नोंसोर थांबाय थादो, आं थांग्रोदिनि। दैजिरि, नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरनि अनगायै मोनसे फिसा फथा, नों बेफोरखौ मा खालामदों? देस्रां रिलेक्स, नों टेनसन लानो नाङा। आं गावदां आब'नि मोजांनि थाखाय नोंनि गोथार आसिजों फुननाय खाफालनि सिन्दुरखौ साननैसोनि थाखाय खोमोरथ'नाय जाबाय। दैजिरि, आंनि गोसो गोरबोआ मेंग्लिजोब्बाय। आं नोंखौ जेबो बुंनो हाला। दागाब देस्रां, दागाब। नोंखौ बिदि नुयोब्ला गावदां आब'नि गोसोआ मोजां जानाय नङा। टु रिमेम्बार। बेसेबां लानाय आदा? 12,000 थांबाय जाया लोङा। खिन्थु साबधान। मा जालायखो? मा जालायखो? बेबायदि गोदान मबाइलखौ होनानै आरो नों बाजैखौ खुदुमबाय थागोन। आंहाबो मान सनमाननि खोथा दङ ना। नों हिन्जावखौ खुदुमोब्ला आंबो लुबैलै आदा। ताइ मोसौ। आगै सना। नै मा दिन्थि हरबाय थाखो? लाबो माबार। खुलि माबार, माखौ नायबाय थाखो? खुलिना हो दे। दे जोंहा
जोंहा दिनै सेल्फि लानोसै दे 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 ओइ बाजै आं गेजेराव थानिलै उद फाग्ला ओइ आदा मा सानफ्रोमबो खामानियाव थांबाय थायो दिनै सानसे थानायालाय माथो जायो दे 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 बुजाबायबो थायो न' बाजै दे बाथ्राया एसे बोरैबा जाबायलै आदै माबोरै जाखो माने देरस्रांनि हिनजाव गदाया गावदांखौ गावनि रुमावसो लानानै थांबायनो मोजांसो जादों एबार नायदो गदाया बेखौ माबायसा हास्थि होयो नों मिथिया होमबा हिनजाव गदाया हिनजाव गेदेरखौ माबायसा हास्थि होयो मिथिगौलै आदै एबार गावदाङा बिहारिनि गोसा मेगनजों खामब्ले होजासिगोन होमबालाय माथो जाम्बा ओइ आदै इसे दंबा होलांदोब्रा खरसा हाब लाबोआखैलै मा दङ नायनोसै एसे नै 500ल' दं सोर लायो इनोनो हो दे बिदिब्ला आदै दे उनाव लोगो मोनलायसिगोन अ ओइ फाफि गथ' नोंखौ आं न' सिबनो होदोंमोन ना फरायफ्लादों नों बानानै र' नोंखौ आं खामानि मावनो बानानै फरायफ्लादों ना नोङो एक्टिं देखायनो फैदों आं सिगाङाव हो खामानिखौ बानानै फरायफ्लादों नोङो हो आंखौ सिनायाखै खामानि माबार मावहै हो माबार खामानि मावहै साबायानो दा बुजि आंखौ आंनि मोदोमा सासे मा नायनो बिनि खुगायावले हाथरखि थुख्लायनाय नायनि आंखौ माबायदि मोजां एक्टिं खालामो नों आंनि सिगाङाव नै माबायदि मोनदों नों नोंखौ आं दिनै गारथारहाय खामानि मावनो बानानै खादोंसो ना नोङो जाबाय जाबाय हाथरखि सना आं फैबायना नों जेबो गिनो नांला नङा बेवाइफोर आं बेखौ बिजाब नायनोसो होदोंमोन बिजाब नायनो थाखायसो सिगिदोंमोन आं बेखौ गिथों होननानै बेखौनो खारबोबाय बियो फै सना गिनाङा सना नाथाय नोंनि बै खुगानि सनाया बै माराम जानाय लहाखौ सनानि दै लुनानै सना खालामनाय नङाथ' नङा आं थारखौसो बुंदों हरनाय गनखौ हरनाय आइदै बेवाइफोर आंखौ दा बुसै आमाय नों न'आव थायाबा आंबो थाया जागोन हाथरखि सना आं दिनै नोंखौ गाननानै गुबुनाव थांथारला दे हाथरखि नों आंनि फिसा आं नोंनि बिमा दै हाथरखि सना आं नोंखौ अनबाय थागोन दै नों फुथुलासो फुथुलासो नों आब' नों ओंखामा जा ओंखाम जाया आङो दा फै नों आंनि खाथियाव दा हर नों आंखौ ओंखाम जायाब्ला नों बोरै थांना थानो आब' नों थांनानै थायाब्ला हाथरखिया माबोरै थांनानै थानो आब' हाथरखि आंनि फिसा मारना औ नंगौ हाथरखिखौ नों आं लाबोना फैनो हागोन औ नों ओंखामखौल' जानानै मोजां जाग्रोदो अब्लानो आं नोंनो हाथरखिखौ लाबोनानै फैगोन नों थाब हामनाय बायदि ओंखामखौल' जाग्रोदो नों जोबोद मोजां बिनानाव नों जोबोद मोजां हाथरखिनि बिफाया सोरमोनलाय हाथरखिनि बिफाया देस्रां नों बिनि बिसि नोङो देस्रांनि नाम दाला बे फोथाय खेबसेयावसो हिनजाव गदाय लाग्रासो बियो नङा आब' देस्राङा फोथाय खेबसे नङा आब' बियो जोबोद मोजां मानसिसो सासे गिदिर डक्टर नो जा
देस्राङा मोजां मानसि मारना दैजिरि औ आब' बियो जोबोद मोजां मानसि बियो नों नङाबा थांनानै थानो हाया ना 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 रे ना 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 रे ना मा जागोन बे जिउआनो नङाब्ला सोरखौ लाना रनसायगोन सिमा मा जागोन बे जिउआव नोङो नङाब्ला सोर जागोन आंनि जिउनि आंगो गाब गैयै जालांगोन साननाया गोरबोनि ओंथि गैयै जागोन गासैबो मा जागोन बे जिउआव नों नङाबोला सोरखौ लाना रनसायगोन सिमा खाथियाव नों गैयाब्ला बिखांबाबो खाथियाव नों गैयाब्ला हारसिं हारसिं मोनो नों गैयाब्ला सोर बुजिगोन गोथार बे अननाय नों नङाब्ला हाया आं थानो मा जागोन बे जिउआव नोङो नङाब्ला सोर जागोन आंनि जिउनि आंगो मा थागोन बे जिउआव नोङो नङाब्ला सोर जागोन आंनि जिउनि आंगो थांना थागोन माबोरैया नों नङाब्ला सोर हागोन अननाय नों गैयाब्ला मोजां मोननाय गोरबोआ गोमागोन नों गैयाब्ला रानलांजोबगोन अननाया नों गैयाब्ला सोर बुजिगोन गोथार बे अननाय नों गैयाब्ला हाया थानो मा जागोन बे जिउआनो नङाब्ला सोरखौ लाना रनसायगोन सिमा मा जागोन बे जिउआव नोङो नङाब्ला सोर जागोन आंनि जिउनि आंगो
na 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 Oh ho ho, la la la, la la la, la la la, la la. ओइ सेंग्रा ओरै ओरै नोंहाथ' खरसा खालामनो मानि बेगफोराव फैसा थाखाया गरसेबो गैया दै थाइसेबो मानो बिमा बिफाया लिरनाय फरायनाय गैयिखायनो मोसौ दामब्रा बायदि हगारना होबाय ओमफ्राय फैसा बिबाबो न'निफ्राय थाइसेबो फैसा खाला गोदाव सोराव गोदाव सोराव ओरै फै जाम्बा जिराय खोनासं आं नोंनो खायदा बोराय मोनसे होनि मा खायदा बोरायब्रा हेट आदै बाथ्राया बोरैबा जागोन नामा थोद मोसौ दामब्रा ओइ जाम्बा जारला जायालै गासै राहाखौनो खालामजोबनो हागोन जों ओइ दाउआ हमजाखानायसो नंगौ नामा होमबाथ' आं खामानिखौ हारसिं हानाय नङालै थोद मोसौनि फिसा लोगोला जौदौ 20 लाख थाखा खेला नामा होमब्ला थांदो माबार हैद आं लोगोफोरनो खोन्थानांगोन र' थां फानदत लागिल ओइ धोनस्रि 20 लाख रां बेनिनो खावसेया जोंनि बाहागो जागोन मिथिबाय 10 लाखानो जोंनि जागोन नङा होमब्ला अ माथो सानदों नोंलाय ओइ आमोखा आंनावलाय स्कुटि गंसे नांखागोन दै जागोनब्रा नोंनि गासैबो लांदां जायगाखौ आं सुफुंगोन मिथिबाय नों दानिया जायखिजाया गोथां थालिरखौ गेस होनानैब्लाबो फोमोननाय बादि हाथरखिखौबो नोङो गोमोन खालामनांगौ मिथिबाय धोनस्रि सिन्था गैया आं हाथरखिखौ फोमोनखाबायानो आनै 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 हाथरखि सना फै आं नोंनि खानायखौ खानना होनि हाथरखि सना दा बेलासियाव जोंहा सिमला हाथायाव थांगोन दे बेरायनो आनै आंनो दाहाय हाथायाव गस्ला गांसे बायना होनांगोन दे नों सिन्था खालामनो नाङा आं दा बायनानै होगोन बेवाइफोर आंनो जलंगा गांसे लायनाय आं हाथायाव थांनि आमाय नों सिन्था खालामनांला आमाय उन्दै आरो आनैया आंखौ जोबोद अनग्रा जाबाय जाबाय हाथरखि सना आमाय उन्दै आरो आनैया नोंखौ अनबायब्ला आं जेबो सिन्था खालामला मिथिबाय नो बेवाइफोर बेवाइफोर नोंसोरदि हाथरखि सनानो अननाय होनानै हाथरखिखौ नोंसोर आंनि गोरबोनिफ्राय सेनानै लानो हाबाय दिनै आं जोबोद खुसि बेवाइफोर बे गासैबो नोंनि दैदेननायावसो ओइ थेब्ला मा जोंथ' डाक्टारनि फिसाजोखौ खावनो थाखाय थिरांथा लाबायलै नाथाय मा नाथायलै खावनांगौ दाखालि मन्दिराव थांनायावबोथ' जोङो बै डाक्टरनि हिन्जाव गदायनि सनानि सेनखौ सेख'नायाव डाक्टरा जोंखौ होख्लायबावबायलै दा बै डाक्टरनि फिसाजोखौ खावनो थांनायाव बे बाराव लेलायाथ' मा लेलानोब्रा लेलानायखौ नों बुजियाखै थैनायखौ होनदों आं थैनायखौ जाम्बा है माखौ गिदों जों एबार सिलाय गोनाङासो थाफा बावगोन नोराय गावग्राया होनग्रायासो दं बैसो दं जोंजों लोगोआव मोजां बिदिब्लाथ' मोजांलै थेब्ला 20 लाख सिरिथा गामिनि मानसिफोरा खोनाब्ला दिगदार जागोन फै
मुलिखौ जाखांबायमोन ना आब'? औ जाखांबाय। मा जाखो आब'? आंखौ मानो एसेबां नायहाबखो? नों सैथो बाथ्राखौ बुंदो जिरि। सानसेखालि नोङो दैस्रांनि सेराव थानानै खाफालाव गोजा सिन्दुर फोननानै गावखौनो दैस्रांनि हिनजाव होनना लानाया नोंनो नङामोन? बुं दै जिरि बुं। औ आब' आंनोमोन। बिब्दिब्ला नों नाथाय बै समाव नुनाय आंनि खाफालनि सिन्दुरा अरायनि थाखाय नङामोन आब'। बियो जाबाय एंगारलायनो हायैनि जाहोनाव दैस्रांजों आंजों गेलेलायनाय मोनसे फावथिनासोमोन आब'। बिनिखायनोथ' नों नोंनि खाफालनि गोजा सिन्दुरखौ खोमोरनानै लानो हादों नङासै दैजिरि? नों जोबोद मोजां दैजिरि, नों जोबोद मोजां। मा जागोन बे जिउआव नों नङाब्ला? मा जागोन बे जिउआ नों नङाब्ला? एसेबां गोदै गारांजों दैस्राङा सोरखौ लानानै खनदों दैजिरि? दैस्राङा नोंखौ लानानै रोजाबदों आब'। बियो नों नङाबा थांनानै थानो हाया। हनै दैस्राङा नाहरनायसाय। मा जागोन बे जिउआव नों नङाब्ला? मा जागोन बे जिउआव नों नङाब्ला? दैस्रां, नों हाथरखिखौ जोबोद अनो ना? औ आं हाथरखिखौ जोबोद अनो। आंबो हाथरखिखौ जोबोद अनो। आं बिखौ मोगथाङाव नायनो लुगैसोदों। थौना जोंहा सानैजों हाथरखि आरो आदामोनखौ नायनो थांनि। आदायाथ' बिखौ जोबोद अनखायो। बे मोजाङै दंना दैस्रां? जागोन गावदां जागोन। नों मोजां जाबाय जेबोला आं नोंखौ नोंनि न'आव लांगोन। आं हामबायथ'। नों मोजां जाबायब्ला जों गाबोननो जों गारियाव दिखांनानै नोंखौ न'आव लाना थांगोन आब'। ओइ बेवाइफोर बेवाइफोर मा जाखो बेवाइफोर? आलासि जिरायनो गोनां रुमखौ सिबस्रांबाय ना? आं गासिखौबो सिबजोब्बाय, दालिसो बासिगासिनो दं आं। नंगौ नामा? थांबाबर गासिखौबो सिबबाय? औ दे। साला दिनै बेसेबा गोबावनि उनाव बिनानावा फाग्लिनिफ्राय मोजां जानानै फैगोन। बिदि समावसो सौग्रावनांगौ ना? दोलानायबा मा जागौमोन? अरजाया दे, डाक्टरानो फैगोन। आंनि दोलानायालाय मा गिदिर बाथ्रा। आरो लोगोसे दैजिरि बिनानावाबो फैगोन। दैजिरियाबोथ' मानिनांगोन दे। आंनि बिनानावखौ बिसि गदाय जानानैबाबो जेरैबायदि जोथोन लादों। हाबाब हाबाब। आदा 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 मा जाखो? हाथरखि सनाया माबा जादों नामा बुं? आं जानो फैदोंमोन आदा। नाथाय मा जाखो? बुङा मानो? आदा सानैसो सिनाय मोनै मानसिफ्रा आंखौ पिस्तल दिन्थिनानै हाथरखिखौ आंनि आखाइनिफ्राय सेनानै लांबाय आदा। मा? हाथरखिखौ सेनानै लांबाय? ओइ आं थानो हाथरखिखौ रावबो लांनो हाया। ओइ सोर बियो र'? जाबाय बिनानाव सिखारदो। दैजिरि जाबाय। नोंसोर आंनि थाखाय दुखु खालामनांला आदा। दैस्रां आरो दैजिरिनि नाजानायाव आं मोजां मानसि जाफिनबाय। दिनै गावदाङा सासे मोजां मानसि जाना फैनायनि उनावबो नोंनि मोखाङाव मानो दुखु सार? आदामोना आं फैनायखौसो गाज्रि मोनबाय नामा? नङा बिनानाव, बिदि नङा। नों जेबो दासान।
हाथरखिया दाबो फरायसालिनिफ्राय फैयाखै नामा बाजै? फैयाखै। आंखौ फैगोन होनना मिन्थिनानै आदाया मानो स्कुलाव हरनांगौ दे? थां माबार लानानै फै। आं हाथरखिखौ बिराद नायनो लुगैथारबाय। आदा आरो बाजै नोंसोर मानो सिरि? मानो जेबो बुङा? गुमै मानो जेबो बुङा? मा जादों? मानो फिननाय होआखै? हाथरखिया बबाव? $20 लाख रां? नाथाय अ माय गड! नाथाय मा देरसां? माबार बुं! हाथरखिखौ सोरबा दुथांफोरा किडनेप खालामनानै लांबाय आरो जों हाथरखि सनाखौ लायनांगौबा बिसोरनो $20 लाख रां होनांगोननो। आब' गावदां! गावदां! आब' ओइ गावदां! आब' गावदां! हाथरखिखौ किडनेप खालामबाय आरो बेखौ नांगौबा $20 लाख रां नांगोन। गावदां! गावदां! देरसां थाबैनो सोरमोन जा गावदां? बेखौ आं आंनि रुमाव लांफिनसै। नाथाय बिनि बेरामा हामफिनगोन ना जारौ? औ आदा, आब'खौ फाहामनायनि गुबै मुलियानो हाथरखि। नोंसोर हाथरखिखौल' थाबैनो नागिरनानै लाबोदो। आब' 싫다. 싫다. Hogar आंखौ हगार. हगार 타. 싫다. नङाब्ला नै गोदनाया जगोन. सिखाखौ नुदों. नोंनि उफाखौ फन खालामगासिनो दं आं. 싫다. दावराव खालामना. Hey Allah! 20 लाख 20 लाख! 20 लाख? 20 लाख नङा. देरस्रांखौ थाबैनो खोन्था. नङाब्ला बे गथ'खौ पिस खालामनानै दैमायाव गारहरनाय जागोन. होद फाग्ला मा जाथो खोथा बुङोब्रा गथ' देरथारनाय. हा बिसाख खालामाबा आं देरस्रांनि नाम्बारखौ नोंनो हरगोन ना. लिरनानै ला. दे खिन्थाना हर. ओइ नाम्बारखौ ला. हरनाय मबाइल हरनाय. मोनसे सैमा डेलिट 99547 99547 आरो 22932 22932 जाबाय बस. बबेयाव खारगोनो 20 लाख. आच्छा ब्रजेन, जेनेबा जों 20 लाखखौ मोनबाय. बेनिफ्राय आं नोंनो लाखसे होबाय. बे फैसाजों नों मा खालामगोन? आंबो हिनजाव बायगोन. थोद फाग्ला मा हिनजाव बायलाबाय? माथो नोंबोलाय माथो सिख्ला गोरलै लाबाय थादों? आरे बे आंनिया बेलेग खोथा. नोंनो आं उनाव नागिरना होगोन ना. है आंनो दानो नांगौ. ओइ मोसौ.
थाया आं मिनि मिनि थैलांगोन आं मिनि मिनि थैलांगोन आं थैनो आं थैब्लाथ' हाथरखियाबो थैगोन आं थैया आं थैया हनै देरस्रां हाथरखिया आंनाव ओंखाम बिगासिनो दङ बियो ओंखाम मोनजायाब्ला राननानै थैसिगोननो हनै देरस्रां हनै Gaudang! Gosoku nang mana sih gosoku hagarsarदों? Gaudang! Gaudang! Nang mana gosoku esang hagarsarखो? Gosoku हमथा! थांना थायां नों गैयाब्ला बे बुहुमनिफ्राय आं ज्रायलांगोन दाहासै नों आंखौ दुखु बिखायाव सुग्लि सुग्लि सहायनो हायै थांना थायां नों गैयाब्ला बे बुहुमनिफ्राय आं ज्रायलांगोन देरस्रां एथ' हाथरखिनि गारांसो बे मेथाइखौ सोर रोजाबदों बेखौ हाथरखियानो खनदों बियो सानफ्रामबो जोंनि खाथियाव फैबाय थायो होमब्ला बियो आंनि खाथियाव मानो फैया नोंनि बेरामा हामिखायनो नोंखौ गिनानै हाथरखि सनाया नोंनि खाथियाव फैयाखै नोंनि बेरामा हामबासो बियो नोंनि खाथियाव फैगोन आं दासो मिन्थिबाय आं दिनैनिफ्राय मोजां मानसि जासिगोन दैजिरिया बबेयाव थांखो दैजिरि दैजिरि नोंथां सार नोंथाङा आंनि फिसाजोखौ संनानै मोनबाय ना नोंथाङा जेबो जिंगासि नाङा आं माखासे फर्स दैथायहरगासिनो दं एसपि साराबो सिभिलाव बेरायगासिनो दं बे साननैसोआवनो खुदियाखौ आं नागिरनानै होथारगोन थेंक इउ सार थेंक इउ दे ओइ फै फै जिराय फंबाया सोरमोनबा आं दैजिरिनि बेस्ट फ्रेन्ड आं मिजिं दैजिरिया ब्रा ब्रा लेंहरबाय थानायखाय आं बेसिम फैनाय जादों आं मुम्बाइआव थायो आब'आ आं दैजिरिनि बिबाजै आं दाख्लैसो फैदों दैजिरिया लिंहरनायखाय दैजिरिया एसे जेंनायाव गोग्लैना दं सफैबाय मिजिं सफैबाय नोंसोर जिरायथ' दे आं साहा फुदुंहैनो दे दैजिरि नोंनि खाफालनि सिन्दुरा मा जाखो दुगिसोलै नोंबो सिख्ला हिन्जाव बायदि खाफालाव सिन्दुर लालायाखै दुगि नङा मिजिं खाफालाव सिन्दुर लायैनि आंहा गोबां जाहोन दङ मा जाहोननि थाखाय खोनासं मिजिं नोंखौ अरायनि थाखाय बावगारलांगोन देरस्रां नोंखौ अरायनि थाखाय बावगारलांगोन नों दिनैनिफ्राय आंनि गोजान जादों आं नोंनि बिसि नंला गावदां दैजिरि नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरनि अनगायै मोनसे फिसा फोथा नों बेफोरखौ मा खालामदों देरस्रां रिलेक्स नों टेनसन लानो नाङा आं गावदां आब'नि मोजांनि थाखाय नोंनि गोथार आसिजों फुननाय खाफालनि सिन्दुरखौ साननैसोनि थाखाय खोमोरथ'नाय जाबाय बिदिब्ला नों डाक्टरनि बिसि गदायसो जाबाय जायखौ मानसिफोरा बिहारिबो बुङो बिहारिखौ मानसिफोरा
मोजां मेगनजों नोजोर होआ मिजिं। आंबोथ' बेखौ साबजानाय मोनखाया दैजिरि बिहारि एबा हिन्जाव गदाय लानायखौ आं मोजां मोना बिहारि होननायखौ सुखुखाथारा आं बेफोरबायदियाव नों देरस्रांजों आंजों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायखायोमोन मिजिं बियो आंखौ जोबोद अनदोंमोन डक्टरा जुदि नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोनदोंमोनब्ला नों मानो बिनि हिन्जाव गदाय जानानै थानांखो बिमा बिफानि गोख्रों नारसिननायाव बियो गामियाव थांनायाव सासे मोजां आखलनि सिख्लाखौ हाबा खालामनो गोनां जादों मिजिं वान्डारफुल दा बियो 7 बोसोर बैसो जानाय सासे गथ'नि बिफा आरो बै गथ'नि बिमाया आंखौ लोगो मोननाय समनिफ्रायनो गावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै फाग्लि जानानैसो दङ हिन्जाव गिबियाबो सिन्दुर खोमोरनानै लाबाय आरो गदायाबो खोमोरनानै लाबाय बिदिब्ला देरस्रांनि राहाया जेब्ला फाग्लिया मोजां जागोन अब्ला आं गासिखौबो सल्भ खालामगोन मिजिं आरो बे खामानियाव नों आंखौ हाजासे मदद होनांगोन अके दैजिरि अके आं नोंजों थाफागोन थेंक इउ मिजिं आं जोबोद गोजोनबाय आं बावदोंसो नों जोंनि न'आव सानसे थांनांगोन मिजिं बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नों आंनि रुमाव फैदों थौदो न' सिङाव आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जालांदो थौ ओइ ब्रजेन बाथ्राखौ रायजोफ्रा मिथिजोब्बाय नामाब्रा मिन्थिजोब्बायलै आदा आंनाथ' बिसिया मिन्थियाखै भाइ मिन्थिबा खिन्थु एकदम जाख्लाबथारगोन आंहा सिन्थायानो बोरैबासो जालांबाय मा खालामनाया गाहामलै माबा मोनसे राहा खालामनांसिगोनलै गारियावलाय सोर फैदोंब्रा हा जिराय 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 डाक्टर सोले खारदोलै आइदि सैमा खार र मानो खारदों बिसोरो मानो खारखो माबा नङा माबा मोनसेथ' दाय दंथारो र' बिसोरखौ न'आव थांनानैनो हमहैनांगोन ओइ ब्रजेन खारबो जाल्ला जाबायलै ब्रजेन जाल्ला जाबायलै आदा जाल्ला जाबाय हाबाब नों मा खालामनाखोलै मा खालामबावनो भाइ उदै बिगुर साग्लिजोब्बाय दानिया मा खालामनाया मोजां जागोनलै आदा बेनोथ'लै न'आव थांनानै थाखुमाना थाहैनांगौ जाबाय नोंनो जोबोद जाल्ला खालामना होबाय आदा उनाव रायलायसिगोन थ' आयु मा जाखोसि मा जाखो बोराय बेहाय बुंजायालाय फाग्लि बैखै थ' सिलिं सिला मा जाबावखो बोराय देनाय आंनो खोन्थानायसाय फाग्लि दावराव दा खालाम बेफोर जेराव मेराव खिन्था जाया आरो जोंदि न'आव फैदों बेखौ रावनोबो दा खिन्था थांनाय नों गामसा लायनाय आरो दैखरसिम लाना फै थां माबार मिजिं फंबाय नों आंनि बिनानाव दैजिरिखौ हाबा लानानै गदाय सोदोबनिफ्राय बारग'होनांगौ नाथाय मालायजों हाबा जाखांनाय सासे हिन्जावखौ आं माबोरै हाबा लानो आदा दाखालिनो आं नोंनो आंनि हाबा जानायनि जारिमिनखौ खोन्थाखादोंमोन मिजिं नाथाय नों बुजियासै जानो हागौ खोनासं मिजिं
आंजों हाबा जादोंब्लाबो बियो आंनि सोलेराव माब्लाबाबो आखाइ होआखै जायनि थाखाय बियो आंनि खाथियाव थानो लाजियो आरो गियो आरो बिनि रावा फुथिसारै जालाङोमोन। बिदिब्लाथ' बियो नोंजों हाबाखौनो जानामोन? बियो आंखौ हाबा लानो गोसो गैखायामोन मिजिं, नाथाय आंनि नारसिननायावसो बियो आंखौ हाबा लानो गोनां जादों। गावहादि सासे हिनजाव दंखायोमोन बेखौ नोंनो खोथायाखैमोन नामा? आं बेखौ जोबोद मोजां मोनोमोन मिजिं, बेनिखायनो बियो आंखौ माबा मोनसे एक्सिडेन्ट जाजानो गिनानै खोन्थायाखैमोन। देस्राङा हाबा जानायनि बाथ्राखौ जों आवगायनो मिथिखानायमोनब्ला बिदि जानाय नङामोन। प्लिज मिजिं, आदा राङा जाजोब्बायमोन ना? औ फंबाय, जाबाय राङा जाबाय। बे साननैसोनि गेजेरावनो राङा गासिबो जाजोबगोन। बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आदा। नंगौ नामा? औ। नाथाय बे रांखौ बुथुमनायाव नोंसोरहाबो बाहागो दं फंबाय। नोंसोरबो आंखौ मदद होनांगोन फंबाय। रांनि बिथिङाव मदद होनो हानाय जा जेबो राहायानो गैया बेवाइफोर, नों नङाब्ला। दङ बेवाइफोर, दङ। नैबेयाव मा थायो? बेयावथ' आदा किडनियासो मोननै थायो। किडनि। मानसिफोराथ' मावा दाङा जानाय एसे थाग्रायानो। बेवाइ गिनो नाङा बेवाइफोर, थरसेल' किडनि फानगोन। बिब्दिब्ला बेवाइफोरा किडनिखौसो फाननो नागिरदों? औ बेवाइफोर, मानोना जों हाथरखि सनाखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय नोंनि मोनसे, नै फंबायनि मोनसे, देस्रांनि मोनसे, दैजिरिनि मोनसे, गासै मोनब्रै किडनि जों फाननांगोन। आदा नोंनिखौलाय? है जाम्बा, आंनिखौ बैसो जानायखाय डाक्टरा नाङा होननानै बुंदों। र' आंनियाव मोनसे किडनि बख'ग्रा मेसिन दं हा, आं न' सिंनिफ्राय लाना फैनि दै। नोंसोर थाथ' दै, थांनाङा जेरावबो दै। बाथ्राया माथो उल्थासो जाबाय। ओइ साला सैमाफोर, नोंसोरखौ Hai, buang! Buang! Ima ada. Ima. Mabrih kau naik. Kintani. Ada. Kintani. Kintani. Nunggu belakang kan naik. Kintani. Kendangan ada, kendangan. Kentani ada. Kena song. ओइ मेब्ला मिथिबाय? हाथरखि होननाय गथ'आ बै सासेयानो। बै सासेया? ओरैहाय एसे फैनाया? बैथिंनि मोदोम फिसा एसे गुफुरा। गुफुरा बिनो न'। औ नोंसोरो गोरोन्थि खालामनाङा, थाब हमनानै गोख्रै लाना थां। जागोन आदा। मिथिबायना? बि सासेयानोथ'। औ दे होनबा। दे फंबाय, जाहाथे रावबो मिथिलाया खोथाखौ। अके फंबाय। सफैबाय। थिगानो दं। नानि चक्लेट जानो? जाया,
आंनो आमाइखौसो नांगौ बबे आमाइया बियो बैयाव नेगासिनो दं चक्लेट जानो जाया गोरलै हमदो दासिमबो सफैयाखै सालाफोरा नोंनिफ्राय 2 लाख लालासो गारगोन आं हरदो हला सैमाफोर नोंसोर बिदिसो नोंसोर सानैखौबो आं दिनै हा हेन्साप रुयादोन सार बिसोर जोबोद गिदिर दायनिगिरि बिसोरखौ हमनानै लां थाबैनो जों बिसोरखौनो नागिरना फैखादों जों बिसोरखौ दिनै हमनानै लांगोन नोंथाङा सिन्था खालामनाङा जों दं नोंथाङा सिन्था खालामनाङा जों बिथांखौ साजा होगोन होनोसै नामा ओइ लानानै फै नो ओइ माला माब्ला मोनगोन साला फैसा होग्रोग्रा माल मोनो नामाब्रा नों हिनजावखौ मोनगोन ब्रा पाक्का बे फैसाखौ हिनजावनो हैग्रोनांगोन बिमा बिफाजों दिन तारिख दाननांगोन बिनि उनावसो मोनगोन नोङो आं हले बारा गोबाव नेनो हानाय नङा सप्तासेल' नेगोन जागोनब्रा सिन्था खालामनाङा नों मोनबानोथ' जाबायना आरो मोनाब्ला नोंसोरखौ हले गोथाङै गोथां जाना जागोन आं थां नों सिन्था खालामना थां आंहा गुबुन खामानि दं दे थां आदा लोंदो आदा आंनो फैसाखौ होला होमबा बे नियमान फैसायावनो नोजोर होदों नोङो 20 लाख मोनबावगोन 20 लाख थेव आंहाबो खरसनि खोथा दङ ना आदा दे होमबालाय 2000 लाग्रोदो हर नो 500 गांसो लादेरनो सानलाय र सानब्रा होसो बिसोरखौ दलद था नङाबा नै पिस्तलजों गावगोनबो हाय मोसौ नों आंखौ गाब्र'बोलाया दा आंखौ सोर दिहुनबावनो थानानिफ्राय मानसि दाला खालामग्रा नोंसोरो हिनजाव फानथिनानै जाग्रा नोमाया मोजां न' लुनानै दोनदों बहाय दाला खालामनानै जाहैथां थ' बिसोरखौ राथानायाव सार आंहा न'आव रावबो गैया थ' लादो बाबार फै मा होननानै रायदावबावनोलै आदा गोदो जोंजोंनो फरायजाबदोंमोन बे सिख्लाया बोराय हौवाजों थगायजाना हाबा जाबाय आं मा होनना गाबज्रि बेनोथ'लै फंबाय मा खालामबावनो दा बोराय हौवाजों हाबा जाबाय नालाय बिमादैखौनो गाबज्रिदो मादै ओइ मादै ओइ मादै माथो फननसो फै जिराय फै जिरायदो बैयाव माथो खौरांमोन माबालै मादै आदैखौ पुलिसफोरा हमना लांदोंनो बेखौनो जों खबर होनो फैदों औ मादै जों बेखौसो खबर होनो फैदोंमोन मा पुलिसा हमना लांदों मा दायनि थाखाय दायाथ' गिदिरानोमोनलै मादै बै डाक्टरनि फिसाजो हाथरखिखौ खावना लांनायनि दैदेनगिरिया आदियानोमोननो बै फाफि बोरायखौ आं मालाबानो बुंदोंमोन गाज्रि खामानियाव दाथां होननानै आंखौ उन्दै समावनो हाबा खालामनानै आंनि जिउखौ सिलिंखार खालामबाय आं दा मा खालामबावनांगौ जाबाय मादै जाबाय गाबनायजों दा जेबो मुलाम्फा गैला दा नों मा खालामो खालामदो जों थांनोसै दाया नोंनियावबो दङ पापि बोराया आंखौ थगायनानै लाबोनानै आं
दा सोरजों थाबावनांगौ दलद दलद दै था दलद दलद दै था दलद दलद दै था दलद दलद दै था लाख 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 नैजि दलद दलद दै था दलद दलद दै था फालांगि बादि थियारि जादों उन सिगां बयखौबो नायथिंबाय था हाय नायथिंबाय था माइ फालांगि बादि थियारि जादों उन सिगां बयखौबो नायथिंबाय था हाय नायथिंबाय था दलद दलद दै था दलद दलद दै था hey नायथिं नायथायै था hey नायथिं नायथायै था लाख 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 नैजि दलद दलद दै था दलद दलद दै था रां गैयाब्ला संसाराव जेबो गैया मान सन्मान जेरैबो लाथिख'सो हाय लाथिख'सो रां थायोब्ला जेनिबो आंखाल गैया रंजा बाजा मिनि खुसि मोसाबाय था हाय मोसाबाय था मोसा मोसायै लों मोसा मोसायै लों हाय नायथिं नायथायै था हाय नायथिं नायथायै था लाख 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 नैजि दलद दलद दै था दलद दलद दै था दलद दलद दै था दलद दलद दै था 어이 씨발બર 말해보자 그거 뭔데 그거 에이 닥터 인자사니 라그라 응니 피자족고 좀 kitnap खालामदों जोंनो 20 लाख रां नांगौ
मावथो हरखो मानसिलाय नों बायदि मानसिया आंजों आंखौ सिनाय मोनाखै नों WW रेन्डी अर्टन आफा देस्रां थां नों हाथरखिखौ लानानै दैजिरिनि खाथिसिम थां बेखौ मोजां देलायहोनानै लाना फै आं गावदांखौ मोजाङै बुजायहैनि बेयो जोबोद गोजोननाय मोनगोन जागोन दे सार थु सना नै फनन फंबाय खोनादोंना दाख्लै हाथरखिखौ खावनानै फैसा दाबिग्राफ्रा सालाफ्रा सानैसोआ थैबाय सानैसोआ हमजानानै दा जेलाव दं दासो मोनदोंलै सालाफोरा दासो साजाखौ मोनदों हामथारदों साजा मोननायाबो औ साला हामथारदोंलै गामिनिनो मानसि जानानै गामिनि गथ' खावग्रा फैसा दाबिग्रा आंनिबाथ' बिसोर हा सिङावसो थानांगौमोन ओइ आदा बै एनला बोराया जियालनिफ्राय गबोब्ला आं फंसेबाबो बुगोनलै आदा आंबो दंलै फंबाय नामा जेरै एरला बेबायदिनो एरलाबायग्रा मानसिसो बियो बेबायदिखौ होनांगौसो थौ थांदो ने थौ बे बुहुमनिफ्राय आं ज्रायलांगोन दाहासै नों आंखौ दुखु Sona. नों मोजां मानसि जाबायना आयै सना आं मोजां मानसि जाबाय आं फाग्लि नंला फै सना फै आमाय नोंनि आइया मोजां मानसि जाबाय बियो फाग्लि नंला बियो नोंखौ सानफ्रोमबो अनबाय थासिगोन नोंनि खाथियावनो थाबाय थासिगोन आयै आफा आइ गोदाना जोबोद मोजां नों बेखौ अनबाय था
देरस्रां फिसा नों हाथरखि बुंनाय बायदिनो सानैखौबो बजबनानै लादो फिसा देरस्रां आंनि गोरोन्थियावनो नोंसोर गासैबो दुखु मोनजोबनांबाय आंखौ निमाहा देरस्रां जाबाय गावदां नों दा गाबसो दाया नोंनिल' नङा दाया जों सानैनिबो दैजिरि नोंदि आंनि बिहारि जानानैब्लाबो आंनि बेरामखौ दांनाय बिलिराय खालामनानै मोजां खालामबाय नों जोबोद मोजां दैजिरि नों जोबोद मोजां दा नोङो देरस्रांनि हिन्जाव गदाय जानानैनो जों गासैबो गोरोबनानै रुजु रुमु रायजो जालांनांसिगोन दैजिरि आगोलनि जाथायफोरखौ बावगारजोबदो गदाय सोलोंखौ आरो दा लाबोसै आब' खाफालनि गोजा सिन्दुरखौ खोमोरना लाबाय जेब्ला आरो आं बेखौ लुबैला नों बेफोरबायदि रावखौ दा बुंसै दैजिरि जों गोजोनै अनज्लायनानै रायजो जालांसै आगोलनि जानाय जाथायफोरखौ बावगारलांजोबदो फै जों रंजा खुसियै रायजो जालांदोनि नाथायनि जेबो फिननाय गैला दैजिरि बिनानाव हाथरखि सना थां सिन्दुरनि थेमाखौ लानानै फैथां नाथाय सिन्दुरखौ मानो गुमै खोनासं जोंहा मिजिंआ दिनै बिनानाव दैजिरिनि खाफालाव गोदानै गोजा सिन्दुरनि फोथा फुनफिनगोन न' आं थासान्दियाव आं बेफोरखौ माब्लाबाबो जानो होनो हानाय नङा गुमै मिथिस्लाबैयाव आं जा गोरोन्थि मावबाय आरो आं थानायाव बिब्दि गोरोन्थि मावनो होनो हाया दा नों बेफोरबायदि साननो नाङा दुलाराय फंबाया थार बाथ्राखौनो बुंदों गावदां देरस्रां दैजिरि बिनानावा माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै लाबाय जेब्ला नों आरो बिनि खाफालाव फिन सिन्दुरनि फोथाखौ दाहोसै मिजिं फंबायानो होथोंसै नंगौ फिसाफोर दानसोराङा थिगखौनो बुंदों दैजिरि फिसाया दिनैसिमबो गोथार जानानै दङ मिजिङानो बिखौ दैजिरि बिनानावखौ हाबा लानानै गदाय सोदोबनिफ्राय मुक्ति होनांगौ मादै आं नोंखौ मा बिखाजों हगार हरबावनो दागाब सना आं गुबुनजों हाबा जायोब्लाबो नोंखौ बावा आं नोंखौ नायफैबाय थागोन सना आब' आरो देरस्रां नोंसोर गोसोआव दुखु दालासै नोंसोर आंखौ बिदाय होदो नों सासे मोदायजो बायदि आइजोखौ आंहा बुंनो हानाय जेबो राव गैला दैजिरि नों गोसो बायदियै मावदो दे जानो गोनाङा जानानै थांबाय दुखु खालामलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैला दे मिजिं बैनाय नो मिजिं सिन्दुरखौ फोनना होदो बिनानाव दैजिरिनो थादो सना